Hello, welcome to my YouTube channel. दिनै आं गोबाव समनि उनाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। दिनैनि भिडिअआवहाय आं नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों दोंसे गोदान मेथाइ सुजुहांनाय। बे मेथाइआ कमप्लिट जायाखै, दासो सुजुहांनाय। अब्ला नोंथांमोननो आं बे सुजुहांनायखौनो ससेब्लाबो खोनासंहोनो सानदों। मेथाइनि गिबि सिरियानो जादों खाफालावसो गैयामोन नामा आं। बे मेथाइनि खनगिरियानो जादों जना मुसाहारि। नोंथांमोना अन्नानै खोनासंदो आरो बे मेथाइया कमप्लिट जाखांनायनि उनावबो नोंथांमोना खोनासंगोन होननानै नोंथांमोननिसिम आसा खालामो। अब्ला नोंथांमोना खोनासंदो।